खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनैनि गिबि खौरांनो जाहैबाय मिथिनाय बायदिब्ला वेस्ट बेंगलाव गिबि खेबै बिजेपिनि गेदेर देरहासारनाय जानायखौ लानानै दासान्दि वेस्ट बेंगल रायजोआव गिख्रंथाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोनगासिनो दं। थांनाय बावैसो सिगाङावसो बिसायख'थि अफिस बुफायनाय सावनाय जाथाय जानायनि उनाव फिन आरोबाव बुधबारखालि सोनाब बंग'नि मध्यमग्रामआव सुबेदु अधिकारीनि आंगो हेफाजाबगिरि चन्द्रनाथ रथखौ गुलि गावनानै बुथारो। मिथिनो मोननाय बायदिब्ला आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा सिएमनि मासिखौ एंगारबाय मानोना बिथाङा 15थि मासिगिरि हिसाबै गावनि बिबानखौ एंगारबाय। गोदानै सायख'जानाय एनडिए सरकारनि थाखाय समायखिरा लानाय हाबाफारिया फैगौ 12 मे 2026 आव गुवाहाटीनि खानापारानि भेटेरिनारि फिल्डआव जागोन। बे हाबाफारिया फुंनि 11 रिंगानिफ्राय जागायगोन। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। बिथांजों लोगोसे गुबुन बाहागो लाफैनाय सुबुंफोरनि गेजेराव मिरु नखर मन्थ्रि अमित शाह, बिजेपिनि हादोरारि आफादगिरि नितिन नवीन आरो बिजेपिनि गुबुन गुबुन रायजोनि गिबि मन्थ्रिफोरबो नुजाथिगोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला इन्डियान नेशनेल कंग्रेसआ बिसायख'थियाव जेननायनि उनाव गावनि मावफुंनायखौ बिजिरनो थाखाय फैगौ 9 मे खालि मोनसे रिभिउ मिटिं लायो। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला शिबसागरआव आलफा आइ केडार खादों। थांनाय बुधबारखालि शिबसागर पुलिस बिफानआ खौरांनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला नागालेन्ड फिसाय आरो बिसि सानैखौ सिलचरआव मबाइल ट्रेकिं अपारेशननि उनाव 9mm पिस्तल आरो चाइनिज रोखोमनि ग्रेनेडजों लोगोसे हमनाय जायो। मोनसे गोजोनथाव खौरां अदालगुरि खाग्राबारि खासियासुबा गामिनि बेरगाव बिटिसि बियाबनि बारग' एमसिएलए सतिराम बर'नि फिसाजो फुजिमा बर'आ एमबिबिएस उथ्रिसारनो हाबाय। मोनसे सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला काजिरङा हादोरारि पार्कआ 2025-26 मायथाइनि बोथोराव सा 4,69,000 निबो बांसिन दावबायारिफोर फैनायजों मोनसे गोदान रेकर्ड बानायदों। बिसायख'थि जोबखांनाय लोगो लोगो बिटिसि हालामनि फकटजरायाव रायजो राजाफोरनि प्रटेस्ट सरकार गैयि समाव बिपिएफ राजखान्थि दोलोआ ट्राइबेलफोरनि हाखौ रैखाथि होगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय दा सरकाराव फैफिननानै ट्राइबेलफोरनि हाखौ 750 बिगा सेनानै लाफिननो नागिरदों होनना मोन 9 गामिनि रायजोफोरा अजद दिखांदों आरो बिटिसि खुंथाय सोरखारनि हेंथायै सोमावसारदों। आसामनि सासे आइजोआ केदारनाथ जात्रा खालामनाय समाव केदारनाथनि साखाथियाव जौथाइनि बेरामजों जिउ गोमायो। खौरांनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बोकाखातआव गोब्राब बारहुंखा आरो गोबां अखा हानायनि जाहोनाव सुबुंनि गोबां खहा जादों।